Hey everyone, khalambai बयखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाहरग्रोबाय। ओमफ्राय आं दायो दङ उदालगुरियावहा आब'नि रुमाव दङ। ओमफ्राय दहाय आं 10:30 सफैदों उदालगुरियावहा। ओमफ्राय आं आब'नि रुमाव दङ आरो आं गाबोन फुङावनो माखासे शपिं खालामनो दङ आरो आङो। स' बिनि थाखायनो आं दिनै आब'नि रुमाव फैग्रोबाय। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं गाबोन फुङाव थांगोन। आं भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो एसे देखायलांगोन। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थागोन। स' नायलांबाय था। मालाय आब' बिराद मोजां बियो ब्लेक कालारनि बिराद मोजां खालामो। ओमफ्राय आरो गाहायावबो दंबावो इगासिनो दङ। मोजां खालामो ब्लेक वाइट। Matren bilai. Sandungan tuh nilai. Ayo. Dayo जोङो दख'ना दुकानाव सफैबाय। नै दख'नाफोरा बिराद मोजां दंथारो। Ikut saçın sübe. Abo zina. Jaojenbai dong. Rhino restaurant hafideh. Birat ओंखाम उखैबायमोन, बेनिखायनो जों ओंखामसो जासिगोन दायो। ओंखाम बिहरनोसै। Abok, जाबाय नै। Itu mah? Ini mah pakai boleh satu kan? Sana lagi. Kali. Bukan. Itu highway hole itu আমার নি। না না খালি বল। Hei माबा बेदरानो हायबा फैया ओमफ्राय आंनो आब'आसो हायना हरबाय आरोना। हायबा फैया बेदरानो।
दायो जोङो उदालगुरिनिफ्राय न'आव फैबाय उदालगुरिनिफ्राय रौता फैगासिनो दङ लोगोफोर गासैबो जोङो बायमोनबो दंमोन ओमफ्राय आंनि मा होनो बायनि फिसाजोबो दंमोन गासैबो फैफिनबाय माइरं जावगासिनो नै आयाफोरा डेन्जार नुखादों बिदिसो गाननांगौलाय नै बिथिंबो खामानि मावगासिनो जुम खालामनानै रबाय हाय आदा बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो एन्ड खालामनोसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय लाभ इउ अल